मुरमेला गोजौ फरायसालियाव गिबि खेबनि थाखाय जामुं मेला जोङो जामुं मेलानि हाबाफारि जों लादों जोङो फरायसुला फरायसुलिफोरखौ जेने बे लकेलि मोननाय जामुंफोरखौ लानानै बिसोरनि संनाय खावनायजों लोगोसे बिसोरखौ गोसो दुंखांहोनो आरो ओमफ्राय जोंनो जे जामुङा गोग्गो देहानि थाखाय बेसेबां प्रयोजन बेफोर प्रयोजनखौ जोङो साननानै आरो लोगोसे बिसोरखौ एसे माने गावखौ फिउचाराव गाव गसंनो हानाय बायदिहे गसंनो हानायनि मोनसे राहा बायदिहे जे जोङो बे फुडखौबो फुडनि संनाय जामुंफोरजों लोगोसे जोङो आवगायलांनो हायो गावनि फरायनायनि मोनसे पार्ट हिसाबै लानानैबो गावनि जिउ खुंनायाव गावनि भबिष्यतखौ दानायावबो बे फुडनि लोगोसे फुडनि दारायनो माने गावखौ लुखांनो हागोन होननानै जोङो गासै फोरोंगिरि आरो फरायसा लोगो नांनानै बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों बे गिबि खेबथार जोंनि स्कुलनि थाखाय गुबुन स्कुलाव आं दा खोनाथ'वाखै खोनानाया जोङो बे उदालगुरि जिल्लानि जोङो गिबि खेब खालामदों खोमा आंबो बारा बुंनो हानाय नङा सोरबा खालामदों खोमा थेवबो जों सानदों बे खामानिया मोजाङै जाफुंसारगोन दाथ' प्रस्तुतिखौ मोजाङानो नुदों गथ'फोरा दा खालामगासिनो दङ सुरुनिफ्राय लानानै बयबो गोसो गुदुङै मावगासिनो दङ आं सानदों गासै खामानिया जाफुंसारगोन होननानै बे जामुं मेलानि गेजेरजों नोंथांमोना जिहेतु मागो फोरबोनि सिगां खुंबाय दा बे दिनैनि खालारखौनो थिग खालामना लादों नामा आच्छा बे जोङो दिनैनि खालारखौ थिग खालामनाया जाबाय मागोबो फैबाय आरो ओमफ्राय मागोनि सिगाङाव जोङो जेनेबा जेरै प्रि मागो खुंनाय बायदिहाय एसे गथ'फोरखौ एनकारेज होनायनि साननायहै जोङो बेखौ खुंनाय जादों गाबोन सानसे खुला दङ स्कुला गाबोन सानसेनि उनाव आरो नेक्स्ट बन्द'आनो जासिगोन सरकारि बन्द' मोनदोंबो जोङो सरकारि बन्द'जों लोगोसे गासै फरायसालियानो मागोनि थाखाय बन्द' जाखागोन बेनि कारनै जोङो बे 10 तारिखखौ जोङो थिग खालामना लानाय जादों आरो बयबो सावरायनानै जामुं होनना बुङोब्ला बहाय जामुंनि मुङावहाय मा संनानै दिन्थिगोन बे फरायसाफोरा गथ'फोरा जोंनि ट्रेडिशनेल जितु जोंनि दोरोङारि जितु खाद्य दङ जोंनि जाग्रा जामुंफोर दङ मानिमुनिजों अमा संगोन जोंहा बर' हिसाबै जोङो अमाखौ बांसिन प्रिफेयार खालामो ओमफ्राय नारजि अमा दङ आरो थास' बिसंजों अमा आरो बेदि ओमफ्राय फिथा लावदुम दङ फिथा जोङो जेरै जों जि सावो आरो गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाबलानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लिरामिनि डिरेक्शनाव आरजी प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजिरा बर'खौ बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजी प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन।